tabuk chang ang montri ble di sini samung khaine bang sono rang rohriya transfer khaine ni hike bu sono power rohriya village committee ni member dai roman no se noro dai maya chin village committee ni khai boni babino moharaja sung uthar sung siwoi obo hai ki tong le dia jun greater tiplale masam greater tiplale भाई की सनम में एक तीन नरो जनरल सेशन है रोगा हम नरो एडीसी से बुट मार दे अब रोगना चुंजो तो नो एडीसी ना हाय माखन नहीं बुबांगरा ने कौ के महाराज ने कौ फरकसा तिप्रासा थाने एडीसी ने फातारो तंगरोया फरकसा तिप्रासा कामिनो थाने एडीसी ने फातारो तंगरोया আগরতলা অবৈনগর কৃষ্ণনগর নন্দনগর তিপ্রাসার তংনাইর সাথে जों एडीसी बिसुमसे खबनाय बसिसिनि नाहर जों एडीसी जे तिप्रासार जे पारा तं ओ पारानो तुइसि जों आलादा जों गायसा राज्य से जों खानाय अबसिसिनि नाहर बनि बागैनो जोंनो चिनि बसारनो शासन खायनाय ओ हानि बसारनो जों शासन खायनाय ओ हानि बसाराव नर किसा मा थाइगे नोर बिना किदा सुदिन नाथि थांमा सानैनाय जोंनो के मोसे मा सान फायदिया नर हाय हिने जों ताकलायता खायगा खुतुं बागलाय माने इथिनि साबजुनारनि चेयारमेन दं जों साव चिनि अर जेनेरेल आमचे तंनाय चिनि बुखु न नर ताका बायजा बरकनो खुतुं बागनि आं चिनी साबजुनारनि चेयारमेन साइरो हागे जारि लोंनो बरावबो ताबो खुतुं मान जालाय हाकि साफाले चिनी माइ खायनो जों नरनो जाबाय दं गुबुननि कुनु जागाव अब हायके बागाया ख साबजुनार रगो गबनो कुनु जुनार रगो जोंले चेंलायला बुबाग्रानि गाननार तंनाय रगबा जोंले चेंलायला बनरंजन सहि सार हायकेन खायलायनाय जों तां खायलायना जारि लोंनो बरनाय कलय बरमा सरानो बरनाय वा फिल्मनो बरनाय त्रिसा बारि रनो मोनसे थोकमानि जों रलायनाय फायनाय साल नरनो जों एडीसी वो करू हिने नरनो जों सुबिदा रलिए हाया एडीसी बिसिङो किसिजा रांनि बिसिङो फानो नरक एडीसी नि फातारो तंनाय चिनि देब्रा सारनो साख्रि ओंगैबो सुजुग सुबिदा आंनिबो बाहायगे रमा अबनो से वान सगी नि महाराजा सौ तो महाराजा ने सामा बायनो जों हायके सामु तांमा तंनाय जौका देबो त्रिपुराव जों भारत स्वाधीनङै महाराजा बीर विक्रम थै थांमानि 1947 बिसनि 17 मेव महाराजा